हेलो एभ्रिवान दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगोननानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 2 सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो नोंथांमोना गोबाङानो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों एपिसड 1 आरो एपिसड 2 खौ नायखाबायमोन। आरो लोगोफोर नोंथांमोना बेनि एपिसड 3 खौ गोबाङानो नायनो होननानै नेनानै दंमोन आरो जोबोरैनो एक्साइटेड जाना दंमोन। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 3 खौबो फाइनालि मैयानो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। आरो बयबो नायहैब्लानो जाबाय आरो बयबो नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर आरो सोर नोंथांमोना नायनानै माबोरै मोन्दों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि एपिसड 4 खौ नायनो थाखाय दायो जोबोरैनो एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बेनि एपिसड 4 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे एपिसड 4 खौबो थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।